दाबी कायनो सापोर्ट खालायै दाबी कायनै बुस्कांगो तुई एडिसिनि हेडक्वार्टार खुमुलंगो मिनी रैली ताई सिटिंग डेमोन्स्ट्रेशन 5 hours नि बागै तामनि बागै खायजाका हमले जतनो साइमानो हाकतर भारतनि बरक साइमानो 125 कोटी बरक साइमानो बीजेपी सरकार 2016 सालनो 19 तारिख जुलाई लोकसभा बिल तिसावै सिटीजनशिप एमेंडमेंट बिल नो सिटीजनशिप आइन नो एमेंडमेंट खालायै चीनी इंडिया बांग्लादेश पाकिस्तान अफगानिस्तान नेपाल नि फाइटंनाय बरकनो सिटीजनशिप होनानै बागै चेष्टा खायमाने चीनी चबाबाय नॉर्थ ईस्ट नि बरकनि चबाबाय बीजेपी सरकार 2016 साल अपनो पास खायमालिया तब बाहायनो बीजेपी तैवैसा बिल न तिसावै सिटीजनशिप एमेंडमेंट खायै आइन खायै भारत तैवैसा फातानि बरंनो दावै गोबां फातानि बरंनो भारतनि सिटीजन खायना नायो अबनो जों पहिलानि सिमिनो मल ब्रुम ब्रुम आईएनपीटी 2016 नि सिमिनो जों सिटीजनशिप एमेंडमेंट बिल नि बिरुद्धे जों चबा खालायफायो तब बाहायनो जतनो साइमानो सिटीजनशिप एमेंडमेंट बिल अब जदि पास जोङै थाङै आइन खायके त्रिपुरा हास्टेव विशेष खायै जों त्रिपुरा सारक एमनेसि गोबां कारणे और फातानि बरक फाइमानि कारणे रिफ्यूजी फाइमानि कारणे कम्युनिस्ट पार्टी नि आंदोलन रिफ्यूजी आगमन चाइ हिमानि परे रिफ्यूजी पुनर्बासन चाइ हिमानि परे जों त्रिपुरा हास्टेव संख्या गोबां दङनि संख्या कम थांका तब बाहायनो संख्या कम थांका तैवैसे कताल खाय बरक दावै चिन त्रिपुरा सारक जों दूरबीन बाय मानाय तुंनाय बलि बेगे बन माका सुथाय नम्बर 2 चिनी दाबी इंका त्रिपुरा हास्टेनि हाईकोर्ट सेप्टेम्बर मासो मुताइनगो टक पुन बलि रिमांगलाक वाक मिसी मथाना बलि रिमांगलाक नै कायसा जे हाईकोर्ट राय नखरमानि अबनो जों आईएनपीटी सं तीव्रभावे प्रतिबाद खायो आईएनपीटी तिनि म मिसिलनि बिसिंथि हाईकोर्ट न बो जे राय रिमानि अबनो किसे रिव्यू खायदे हनै जों बनो आपिल खायो तामनि बागै हिमालय चिनी सिरि सिटिनि त्रिपुरा हास्टेव भारत स्वाधीनता आंमानि सिगां थेकेनो 5 बोसोर सिगां थेकेनो जों त्रिपुरा सारक चिनी विश्वास बाय जों गोबां जागाव मुताइनग गामियो जानि जानि परिवार टक वाक जों बलि रुवै जों मुताइ रि फायो चिनी विश्वास अब चिनी कायसा कास्टमारि ल अब चिनी कायसा रीतिनीति अब जाहाते हाईकोर्ट बजे राय माने अपनो रसायनानि बागै जों दिनैनि म चिकन सा मिसिल बाय और सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायजाका हामबाय।